आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुंख्लं जानाय जायगायाव नायगिदिंफैदों BKWSनि मावफुं सोद्रोमाफोरा। बर'नि थामोन्था रैखाथिनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बड'लेण्ड सोमावसारनायाव बारसोमनाय दुलाराय बर'नि गेजेरावनो गिबिसिन मुंख्लं जानाय सुजित नार्जारिनि मुङाव मुंख्लं खाम्फा लुनो थाखाय बिथांखि लादों BKWSनि गावखुंथाय गोहोआव थानाय सरकारा। नलबारि जिल्लानि सिङाव थानाय नाथखुसि सितलपुर गामियाव सुजित नार्जारिया 1987 मायथाइनि 12 जुनाव मेगन गोसा सुथुरनि आखायाव इनायै अबथिरा जिउ खोमानांदोंमोन। बिथांमोननि बेसेन गोसा जिउखौ बाउसोमनायनि बेसेनावनो बर'आ दिनैसिम BSc BTC आरो बिटिआर गोरोबथा मोननो हादों। बिनिखायनो बर'नि सोमावसारनायनि बिथांमोनखौ अराय मान होनांगौ आरो गोसोखांनांगौनि थांखि आरो नोजोरखौ लानानैनो दिनै नलबारि जिल्ला एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि हांख्रायनायाव BTCनि बायजोनि गावखुंथाय एबा BKWSनि मासिगिरि आरो मावफुं सोद्रोमा बिथांमोना नायगिदिंफैदों। बिथांमोना सितलपुर गामिनि रायजोफोरजों सावरायो आरो मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव दोननाय राजा लामा सेटनि लामायाव गेट बानायनाय आरो मुंख्लं खाम्फा लुनायनि अनगायैबो पार्क बानायनाय बिथांखिनि सोमोन्दै गामिनि सुबुंफोरनो मिथिहोनाय जादों होनना BKWSनि मासिगिरि अनिल बसुमतारिया खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों। जिल्लानि तिहुसुगाव थानाय बर' गामि सितलपुर गामियाव जों दङ। बेवहाय जों मोनसे हाबाफारि मोनसे थांखि लाना फैदों। बर' कसारि अनसाय गावहाय खुंथायनिफ्राय एसे खम समनि गेजेराव नैबे जोंनि बुहुमनाङै जानाय आन्दलन आलादा रायजो बिनाय बर' जातिखौ बुहुमाव गायसननो हानाय बर' जातिखौ बुहुमाव बोरैहाय मास्टार जाति हिसाबै गायसननायनि जानाय आन्दलन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बेवहाय बे आन्दलननि गिबि मुंख्लं 12 जुनाव जानाय 1987नि बे तिहुसुगावनो जादों। बे जाबाय सुजित नार्जारि। बिथांनि नामखौ बोरै गोजोर लाखिनो हायो, बिथाङा गालांनाय जानाय बिहोमा बेखौ जोंनि बर' समाजाव बोरैहाय गोजों लाखिनो हायो, बेनि थाखाय मोनसे हाबाफारि लानो हायो नामा। दा जोङो मिथिनो मोनबाय थादों बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय सुजित नार्जारि मुंख्लंनि सायाव गोबां हाबाफारि बिथांमोना लादों। बेजों लोगोसे बर' कसारि अनसाय गावहाय खुंथायाबो बोरैहाय मोनसे हाबाफारि लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि मानगोनां आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर'जों सावरायनानै बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' बिथांजों सावरायनानै जोंनि काउन्सिला बोरै प्रपजेल बिथांमोननि खाथियाव लाखिनो हायो, बे प्रपजेला जाहाथे मोजां प्लेनिंनि जायो बिथांमोननि एडभाइसनि निस्सय दरखार जागोन। बिथांमोना एडभाइस होगोन आरो बिथांमोननि सहाय सहयोग निस्सय नांगोन आरो बिथांमोना जाखिनि प्लेनिं होयो बेखौनो जोंनि काउन्सिला निस्सय खालामनो नाजागोन। बेजों लोगोसे बे प्रपजेलफोरखौ जों आसाम सरकारनि खाथिसिम लांनो हायो नामा बेखौबो बिथांमोनजों सावरायनाय जाथों। सावरायनो आगोलाव जोंनि काउन्सिलाव बेखौ मोनसे सिद्धान्त आकारै जोङो काउन्सिलाव पास खालामनो नाजादों। दिनै नोंथांमोननि जानाखि हेफाजाबाव दिनै बेवहाय गोबां बर' रायजोनि गोरों गोरा बिसेसकै बर' साहित्य सभानि हांख्रायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनायाव खौसेथि बर' सुबुं आफादनि हांख्रायनायाव आरो बेवहाय दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि गोबां मावथि बिथांमोननि जानाखि नाजानायाव दिनै जों ज' सावरायनो हादों। बिथांमोना जोंनो मोनसे खोथाखौ रोखा फोरमायबाय, बिथांमोना थोजासे बेवहाय जोंनो हा होगोन। नोंथांमोना जाखिनि हाबाफारि लानो नागिरदों नोंथांमोना बेखौ मावफुंनो जाखिनि हानि दरखार जों बेखौ नोंथांमोनजों सहाय सहयोग खालामगोन, जों हाखौ नोंथांमोना मोनगोन होननानै बुंदों। इतिमध्य बेवहाय फाखा लामा सुजित नार्जारिनि नामै जाखाबाय आरो खाथि खालानि रायजोफ्रा होनदों जोङो बेवहाय बेफोरबायदि हाबाफारि लानायाव हेफाजाबल' नङा, जोङो जाखिनि हेफाजाब नांगौ जाखिनि मदद नांगौ जों बिसोरनिफ्राय थागोन होनना बुंदों बिथांमोना। आं आसा खालामो मोननै काउन्सिलजों नाजाबा बिटिआरजों BKWSजों नाजाब्ला मोजां मोनसे बेवहाय जोङो प्लेनिंनि गेजेरजों जों खम समनि गेजेराव सुजित नार्जारिखौ जोङो मोनसे स्टेजल' नङा गोबां बेनि सायाव गेस्ट हाउसआनो हक बबा चिलड्रेन पार्कआनो हक बेफोरबायदि हाबाफारिखौ जों मोननो हागोन। गोजोन्थों। दिनै जों गामियाव सितलपुर गामियाव PKWनिफ्राय जाय सोद्रोमा बा नानटा बिभागाव थानाय बिथांमोना फैदो जोंनि गामिनि मोनसे लोगोसे गामिनि डेभेलपबो जागोन। सुजित नार्जारिनि माबायाव बेयाव जे नेरसोन खाम्फायाव गायसननो नागिरदों बिथांमोना जोंनि नेसनेल हाइवेनिफ्राय जों गामियाव हाबलांनाय जि लामा मोनसे दं सुरजित पथ, बे पथआव मोखाङाव बिथांमोना मोनसे
बिथांनि मुङै गेट मोनसे लुनो नागिरदों। बे गेटखौ लुबा जोंनि गामिनि लोगोसे गासै बर' हारिनि हाइवेखै थांनाय मोनसे मुंदांखा जागोन। सुरजित नार्जारिनि जि मुंदांखा सिगां जायाखैमोनब्लाबो जुदि गेटआ जुदि जायोबा गतै हाइवेनि नेशनेल हाइवे आप डाउन खालामनाय गारि मटर जिखि जाया बयबो मिथिजोबगोन। गतिके बिथांनिबो माबा मुंदांखा जागोन। लोगोसे जों भितरावदि बर' गामि दं, हाइवेनिफ्राय दि साहाखै बर' गामि दं, बेखौबो गासैबो रायजो राजाया मिथिजोबगोन। बेफोरबायदिबो मोनसे मुंदांखा जागोन। आरो बिथांनि मुङै जि स्टेचु मोनसे बानायनो नागिरदों जों गामिनि गेजेरावनो बानाय जागोन। जों जुदि हा होयोबा जोंनि सितलपुर गामिनि रायजो राजाया हाखौ जुदि एगारना होयोबा बिथांनि मुङाव इयाव स्टेचु मोनसे जागोन। बे स्टेचु जानायावबो बहुद मोजां जागोन। जेखैबो मुंदांखा इयावबो जागोन। आरो बिथांमोना जों गामियाव माबा मोनसे सुरजित नार्जारिनि मुङैनो जिखुनु जों गामिया जिखौ नागिरो बिथांमोना इखौ होगोन होनदो। कमिउनिटि हलानो जा बा मोनसे पार्कआनो जा, जिखि जाया जि मोनसे अनुस्थान मोनसे लुना होगोन। बे अनुस्थानखौ मोजाङै मोजां लुना होबा बहुद जोंनि गामिया डेभेलपबो जागोन, मुंदांखाबो जागोन। आरो गामिनि गथ' गथायफोरा बहुद शिक्षा दीक्षायावनो जा जिखुनु बिभागावनो जा बहुद आवगायलांनो हागोन। आरो गतिके जों बेखौनो बुंनो नागिरदों। आरो जोंनि आइजो आफादनिफ्रायबो आं बेखौनो बुंदों। आरो बिथांनि जिखि जाया इयाव मोनसे खाम्फा जाबा जोंनि आइजो आफादाबो जोबोद साबायखर मोनगोन। आरो बेखौनो बुंनानै दोनबाय। गोजोनथाव खौरां। आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथाइनि मोनसे मोजां खाबु। 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सोहोरनि जेटी रोड गोजोनपुरी गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन। भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकल लेबोरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा, एसिस्टेंट नर्सिंग, फर्स्ट एड पेशेंट केयर, डायलिसिस टेक्निशियन, OT टेक्निशियन, फिजियोथेरेपी डिप्लोमाजों लोगोसे 1 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन, रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन। बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन। गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110, 6002559220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला क'क्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन।